खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उदास्रि मोसाहारि। जर्डानपुर NELCआव गाजा गोमजायै बाथि आगु बर'दिन हाबाफारि खुंदों। गौरां सार्कल कन्फारेन्स GCWC, GCYC आरो GCSEC नर्थार्न इभान्जेलिकेल लुथेरान चार्च गौरां मिसना जथायै जर्डानपुर NELC सिङाव थानाय गेवलां गेलेग्रा फोथाराव सानसेनि हाबाफारिजों बाथि आगु बर'दिन फालिदों। मख'नो गोनांदि जर्डानपुर NELCआव GCC, GCWC, GCYC आरो GCSEC जों खुंजानाय बाथि आगु बर'दिन फालिनाय हाबाफारियावनो सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारिया बाहागो लायो। लोगोसे बिथां MLA लरेन्स इस्लारिया बे हाबाफारियावनो बाहागो लानानै साफ्रोमबो ख्रिस्टीय सिबियारि बिथांमोननिसिम आगु बर'दिन बोथोरजों लोब्बा लाखिनानै हामलायथि बावो। बाथि आगु जे बर'दिन फालिनाय गौरां सार्केलनि बानजायनायाव दिनै जर्डानपुर NELC मण्डलियाव बे सानसेनि हाबाफारि लानानै खुंफुंनाय जादों, जेराव गाहाय आलासि महरै बङाइगाव डायसिसनि मानगोनां बिशप एबा NELCनि मडारेटर मस्ट रेभारेन्ड इसिलास बसुमतारी बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैदोंमोन आरो ख्रिस्ट'नि गाहाम जे रादाब बे रादाबखौ बिथाङा दिनैनि जे जथुमा बे जथुमायाव बिथाङा गेबें रावजों बिथाङा बुंफैदों एबा फोरोंफैदों। दिनैनि बे हाबाफारियाव आंखौबो लेंहरनाय लेखायै आङो बेवहाय नुजाफैदों आरो गाहाम अनसायनाय जे रादाब बेखौ आङो बावफैदों। जोङो मिजिंथियो जे फैगौ जे ख्रिस्टमास बे ख्रिस्टमासआ जेन' जेरावबो जायफोर ख्रिस्ट' धोरोमनि मानसिफोर दङ बिथांमोना मोजाङै मोजां जाहाथे खुंफुंनो हायो आरो बेजों जाहाथे जोंनि गेजेराव खौसेथि अनलायनाय मोनसे थासारि जेन' लाबोनो हायो, गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफोरजोंबो अनलायनाय रानलायनो हायो, जोङो बिनि थाखाय खावलायो। आरो बिथांमोननि जे थांखि बे थांखियानो जाहैबाय जोंनि जे लाइमोनफोर दङ सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोनखौ जाहाथे मोजां लामाजों जाहाथे बिथांमोना जिउ खांनो हायो, सोलोंथायाव जाहाथे गोसो होयो, बेफोर आयदाफोरखौ लानानैनो गाहायै बोसोनफोरखौ होनाय जायो। बेबायदि जथुमायाव दिनैनि बे जथुमायावबो ख्रिस्टीय न'खर मोजाङै खांनायजों लोगोसेनो जाहाथे सेंग्रा सिख्लाफ्रा फेग्रा मुवा बेसाद बाहायनाय बेफोरनिफ्राय जाहाथे गोजानाव थायो, जायफोर फरायसाफोर बिथांमोना मोजाङै फरायनानै जाहाथे गावखौ दानो हायो, हिउमेन रिसर्स मानसि हिसाबै जाहाथे गावखौ दालांनो हायो, बेबायदि बायदिसिना बाथ्राखौ लानानै दिनै मोजाङै जोंनि धोरोमनि दैदेनगिरिफ्रा बिथांमोना रायजो राजाफोरखौ एबा सिबियारिफोरखौ खावलायदों। दा आं बयनिसिमबो आंनिफ्रायबो गाहाम हामलायनाय आगु बर'दिननि मुङाव आरो फैबाय थानाय बर'दिननि मुङाव सारा आसामनि गासैबो रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायनायखौ आं नोंथांमोननि गेजेरजों बावहरदों। जोङो आगु बोसोरफोरनिफ्राय जोङो नैबे 5 खेबनि आगु बर'दिन फालिनायखौ जोङो देग्लाय नैबे 2024नि 2 थारिख डिसेम्बराव जोङो लानाय जादों। बेनि उद्देस्यआनो बेनो जे बै समाव इजराइलावहाय जिसु ख्रिस्ट' जोनोम जानाय समावहाय जेरै लावखारफ्रा रंजानानैहाय बिसोरो जिसु गथ'खौ जेरै जेरुसालेमाव थांनानै नायदों, तद्रुप बेबायदिनो जोंबो जिसु ख्रिस्ट'नि जोनोम जानायनि सिगां जोङो बे फैगोनखौ जोङो आसा मिजिं गावजों गाव अनज्लायनायनि नैबेफोरबादिखौ नोजोर बोनानै जोङो बे जर्डानपुर NELCआव नैबे आगु बर'दिन फोरबो फालिनायखौ जोङो फालिनाय जादों। रंजानाय बोथोरा खाथि सानसै, बे समाव साफ्रोम रायजो राजाफोरनिसिम मा हामलायथि बावनो सानो सार? बे आगु बर'दिन फोरबो फालिनायजों लोगोसे जोङो जोंनि सार्केलनि सिङाव थानाय जेसेबां मण्डलिफोर दङ, जोंनि गौरां सार्केलनि सिङाव थानाय गासै 30टा मण्डलि आरो मोननै फेल'शिपखौ लानानै जोङो बिथांमोननो नैबे बर'दिनखौ जोङो गाजा गोमजायै
जेन फालिनो हायो गावजों गाव एना एनि साननायफोर दङब्ला गोरोबज्लायनानै जोङो मण्डलिखौ लुखांनो गावजों गाव अनज्लायनायनि गेजेरजों बे फैगौ 25 डिसेम्बरखौ नोजोर बोनानै जोङो नैबे आगु बर'दिन फोरबोखौ जर्डानपुर NELC मण्डलियाव खालामनाय जादों। आगु बर'दिन नैबे रंजानाय बोथोर खुंफुंनायजों लोगोसे गेलेमु बिथिंखौ लाफानाय नुनो मोनदों सार सिगां बिथिङाव मा फोरमायगोन सार? बेनि गेजेरजों जोङो बेखौनो फोरमायनो सानदों बे फैगौ आगु फोरबोआ सफैनायनि सिगां नैबे बर'दिन क्रिसमास सेलेब्रेशना 25 थारिख बे बर'दिन फालिगोननि सिगां जेन जोङो जिसु ख्रीष्टआ संसाराव जोंनि पापनि थाखाय सारि जाफैगोन बेखौ जोङो नोजोर बोनानै जोङो 25 थारिख डिसेम्बराव जोङो मण्डलिफ्रावहाय गावबागाव मण्डलिफ्रावहाय बेबायदिनो बे बर'दिनखौ फालिगोन। दा बेखौ नोजोर बोनानै जोङो दिनैनि नैबे आगु बर'दिन फालिनायनि गेजेरजों मेसेज हरनो नागिरदों जे रंजा बाजा ग्रें ग्रेङैनो जोंनि मण्डलिफ्राव न'खरफ्राव गामिफ्राव जोङो रंजानानै जोङो गोसो गोरबोफ्रावहाय जोङो जिसुखौ सारि जाहोनो हायो बेखौ नोजोर बोनाय जादों। जोङो नैबे आगु बर'दिन फालिनायजों लोगोसे स्पर्ट्स इभेन्टफोरखौ जोङो लाफानाय जादों। बेवहाय इनिशिएटिभ लादों गौरां सार्केल इउथ कमिटिनि दैदेननायावहाय आरो गौरां सार्केल सानडे स्कुल कमिटिनि दैदेननायावहाय जोङो स्पर्ट्सनि इभेन्टखौ होफानाय जादों। बेनि आसल थांखियानो जाहैबाय जों गेलेनायावबो जों खृष्टानफ्रा गेलेनायावबो दावगालांनांगौखाय जोंनि भबिष्यत इयुन जोलै इयुथफ्रा जोहोलाव सेंग्रा सिख्लाफ्रा जेन नेसनेल इन्टारनेसनेल आरो गिदिर गिदिर जोङो गेलेगिरिफ्रा जेरै गेलेनो हायो बेबादि गेलेलांनो थाखाय दानिफ्रायनो जोङो बेखौहाय नोजोर बोनानै ओरैनो जोङो डायसिसावबो बे स्पर्ट्स इभेन्टफोरखौ डायसिस कमिटियावबो डायसिस एन्ड इउथ कमिटि बङाइगाव डायसिसनि इउथ कमिटिनि गेजेरावबो बेखौ दोनफानाय जादों। बेनिखायनो बे गेलेनाय गेजेरजोंहाय सेलेक्सन खालामनानै जों बिथांमोनखौ दैथायहरगोन आरो बिथांमोना सेलेक्सन खालाम गोजौ लेभेलाव जेन दावगालांनो हायो नैबे बिथिंखौ बोनानै जोङो स्पर्ट्स इभेन्टखौ होनाय जादों। जोबोद गोजोननाय मोनदों बे 5थि आगु बर'दिन फालिनायनि गेजेरजों जोङो प्रग्रामाव जोंनि दानि मडारेटर NELC बङाइगाव डायसिसनि बिशप बिथाङा जोंजों हांख्रायजानाय बादि फैनानै इसोरनि रावखौ दाम गोसा बुंनानै जोंखौ फोरोंलांबाय। बेनिखायनो बिथांनिसिम हामबायनायखौ दोनो। खस्थ' खालामनानै फैदों बेनिखायनो बिथांनिसिम हामबायनायखौ दोनबाय। लोगोसे जोंजों हांख्रायहरजानाय जोंनि लकेल MLA श्रीजुत लरेन्स इस्लारियाबो शर्ट्स ग्रिटिंसआवहाय जोंनि आगु बर'दिन फोरबोआव लोगो लाफानानै गावनि दाम गोसा रावखौ